बै थालानिखौ गुन्दाखौ लाजेरोंनिया गाव गावस्रा चेयारमेनफोरजों सिथाब मोनजायो। बे प्रमद बर'आ लिंगु थाम्फै ना मामा बेनोमोन नामा बर'नि थैसोबग्रा? दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा माखासे बर' बिमाफ्रा प्रमद बर' सारनि हेंथायै थामहिनबा UPPL सरकारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। लोगोसे रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' सारनि बागै गोबां गाज्रि हेट कमेन्ट खालामदों आरो गाज्रि बाथ्रा बुंदों रायजोफोर। थारैनो बियो जोंनि बर' समाजनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना जोबजासे नायनायनि उनावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनै प्रमद बर' सारखौहाय बुंदों जोंनिनो बर' बिमा बा बर' आइजोआ दिनै बे बाथ्राखौ बुंदों जे प्रमद बर' सारा जोंनि थैखौ बेसेबां सोबबावनो जोंबो प्रमद बर' सारखौ खाथियाव मोननोब्ला जोंबो थै सोबनांगोन बैफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बर' बिमाफोरनि रागा जोंनाय आरो लोगोसे रायजो राजाफ्रा दिनै UPPL नि हेंथायै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंलांखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांग्रोदो। UPPL निफ्राय नैबे 15 नम्बर काजलगावआव मानगोनां चन्दन ब्रह्मखौ टिकेट होदों बेखौ जों वेलकाम खालामदों। खिन्थु बिथाङा जिबायदि मोनसे रिएक्ट होदों गाव टिकेट मोननायनि उनाव ससियेल मिडियायावनो जा फिसा फिसौ मिटिङावनो जा ओरैबायदि माखासे रिएक्ट होदों बे गावनि खोथा गावनि पार्सनेल खोथा बियो ओरैबायदि बुंदों जे काजलगावआव थारमाने सोरबा सासे जाम्बि जाम्बाखौ होब्लाबो माने UPPL देरहागोन बाय चन्दन ब्रह्मनि नाम फैलायनाङामोन बे खोथाखौ बियो बुंदों। खिन्थु रायजोफ्रा मिथिगौ जे नैबे 15 नम्बर काजलगावआ थांनाय 2020 नि जे मोनसे BTC जेनेरेल इलेक्सन बे इलेक्सनाव UPPL आरो UPPL नि सिगां बे आबसु NDFB UPBआव बिथांमोना जे BTR एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन। बे लाबोखांनायनि उनाव ओरैबायदि मोनसे परिबर्तन परिबेस जोंनि गेजेराव हुलुस थुलुस मोनसे परिबेस जादोंमोन। अब्लाबो जोंनि बे काजलगाव समस्तिखौ जोङो रोनगोरानिफ्राय जोङो सेख'नो हादोंमोन। ओरैबायदि मोनसे परिबेस थासेयावबो जोङो रोनगोराखौ फेजेननानै नैबे काजलगाव 15 नम्बरा जोङो फेजेननानै फानिराम ब्रह्म सारखौ काजलगावखौ जोङो B15 खालामनानै लानो हादों। दिनैनि थारिगाव जे थांनाय 5 बोसोराव UPPLआ गावसोर होनाय समायखिरा गावसोरनि प्रतिश्रुति गावसोरनि प्रमिस मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिनि थाखायनो जों दाबि खालामदों जे जोंहा फानिराम ब्रह्म सारा काजलगाव समस्तिया जिसिबां भट नांगौ बे देरहानायनि अंकआ जोंनाव दंखायो। थांनाय बाराव जों 3600 देरहादों UPPL निफ्राय 3600 बे भटारा खुनु धरनर ओरै जायाखै जेरै दं एरैनो दं आरो बरं बिसोरनि प्रतिश्रुतिया फेलें जानायनि थाखाय रायजो राजाया दिनै गाज्रि मोननानै जोंजों सामफ्रामबो जयेन जागासिनो दं। बिसेसकरि बर' मानसिफ्रा बांसिन जयेन जादों। बेखायनो बे चन्दन ब्रह्म बिथाङा जेखि बुङा बे गावनि खोथा जों बिथांखौ जेबो बुङा। खिन्थु काजलगाव समस्तिया BPFआ देरहागोन बे 100% रोखा। दा मोनसे टाइमाव जोंनि चन्दन ब्रह्मखौ माखासे खोथा बाथ्राखौ जों माने बाहाय रायखांनांगौ जानानै फैदों। हमनानै ला बेयो BPFनि जोबथा लिडारमोन जोबथा सिरिनि लिडारमोन जोंनि काजलगावनि थाखाय BPFनि। दा बिथांनि 15था बोसोराव केबिनेट मन्थ्रि थानाय समाव जिबादि मोनसे सोलिबोनाय बे सोलिबोनायफोरखौ खाबजायैनि थाखायनो जोंनि BPF दलखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदोंमोन। गाज्रि मोननानै जोंनि दलनिफ्राय साइड जालांदोंमोन। केमेराखौ एसे फिदिंना हरनाय एसे फिदिंहरलाय केमेराथ' घुरक नैबे सारा बिथांमोननि एक्टिभिटिसखौ मोजां मोनैनि थाखायनो जोंनि दलखौ गाज्रि मोननानै गुबुन दलाव थाहैदोंमोन। ओरैबो दं दिनै बिथांमोनहा बुजिबाय दिनै बिथांमोनहा बुजिनायनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बे नैबे BPF दलानो जातिनि स्वार्थनि थाखाय जातिनि उन्नतिनि थाखाय BTCनि माने रैखाथिनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारिल' दं होननानै बिथांमोना दिनै बुजिनानै जोंजों लोगो जाफैफिनदों आखाइ हमफैफिनदों। आरो UPPLनि खोथाखौ माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों आङो जे नैबे UPPLनि खोथा बुंनायनि सिगां जे चन्दन ब्रह्म बिथाङा थांनाय BPFआव थानाय समाव जे बिथाङा 2021आव जेनदों MLA आव जेनदों गोबांथार भटआव बिथाङा जेनदों।
जेननो गोनां जादों बिथाङा जे बिथाङा जोंनि BPF पार्टियाव थानानै मन्थ्रि जानानै जे मानसिफोरनो खोथा बाथ्रा होदोंमोन बे खोथा बाथ्राखौ बिथाङा मावफुंनो हायिनि थाखायनो जोंनि BPF दलासो दायनिगिरि जानानै फैदों मोनसे टाइमाव हमना ला बियो WPT मन्थ्रि जादोंमोन WPT मन्थ्रि थानायाव सारा एन्टायार सिडली समस्तियाव बै टाइमनि 31 नं सिडली समस्तियाव बिथाङा जोंनि वार्कारफोरनो जोंनि पाब्लिकफोरनो डेभेलपमेन्टनि नामाव गोबांथार माने बेबायदिनो 3 कौटि 6 कौटि बेफोरबायदि 10 कौटि बेफोरबायदि सेंसन खालामना होगोन होननानै मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिखौ बियो इस्टिमेट बानायहोनानै अफिस टफिस गिदिंहोनानै नै क'क्राझार नै गुवाहाटि बेफोरबायदि गिदिंनानै मोनफ्रोमबो प्राइमारिखौ जोंनि BPFनि वार्कारफोरखौ बियो नायबुलियाव खमावबो 5-6 लाख थाखा बियो फोथैदों 5-6 लाख थाखा बियो फोथैदों मोनसेबो खामानि जायाखै दा बेफोरनि थाखायनो जोंनि BPFआ बेफोर दाय दसखौ दिनै रुजुननानै लानांगौ जानानै फैदों अब्लाबो जोङो बे 5 बोसोराव ओरैबायदि गाज्रि सम मोनब्लाबो जों BPFआ खस्थ' मस्थ'नि गेजेराव BPF वार्कारफ्रा दिनै BPFखौ मोनसे स्ट्रं बोलोगोरा अबस्थायाव लानानै फैबाय बिनि उनाव UPPLनि खोथाखौ एसे बुंनो नागिरदों आङो UPPLनि दिनै परिबर्तननि नामाव मानसिफोरनो जि प्रतिश्रुति होदों बेफोर गासिबो मिसा जाजोब्बाय रायजोफ्रा बुजिजोब्बाय मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होबाय मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होदों आं गोबांखौ बुंनो थाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जइन्ट डाइरेक्टर मेडिकेल बिनि साख्रिनि खोथाखौ बुंनो नागिरदों आङो बाहाय 12 जन साख्रि मोननाय बिथांमोना जों नुदों बिथांमोना 12 जन साख्रि होनाय स्टाफ नार्स काजलगाव हस्पिटालाव स्टाफ नार्सनि जों माखासे रिजाल्ट जों नुदों बे स्टाफ नार्सआव 50%आनो जोंनि BTCनि बाहेरानि मानसि बयथामारिनि दं कलगासिनो दं अबायपुरिनि दं गलपारानि दं बे माब्रै सम्भब बे 6 शेड्युलाव बर'नि थैजों बेयाव थानाय जाति जनगोष्ठीनि थैजों सोरजिजानाय बे 6 शेड्युलाव बैसोर माब्रै बाहागो मोनफैखो जों बुंनो नाङा होनो नाङा बिसोरनो खिन्थु जोंथ' प्रायरिटि मोननांगोन ना नोंनि BTC खुंनायनि दमा अबाव थांखो BTCखौ सालायनायनि प्रमद बर'नि दमा बहा थांखो दा बेफोर गासैखौबो सालिजारायनायनानै दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो बिथाङा चन्दन ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलाया जेनखाना दं जाहैदों आरो नों देरहाग्रोनानै नाय बे काजलगाव समस्तिखौ नों देरहाग्रोनानै नाय बिनि उनाव नोङो देबोरगावखौ रायलायहर मिथिबायना जिखियानो बुङा मानो अनेक खोथा दं बुंनांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै जोंनि काजलगाव समस्तिया अत्यन्त स्ट्रं जों जेना आरो जोंखौ फेजेननो हानाय खुनु प्रानि गैया थेंक इउ बर' भटआ जोंनाव बाहाय फ्राय 21,000 दङ 21,000 बर' भट दङ बे बर' भटखिनिखौ दिनैनि तारिखआव आवगोलावथ' 50-50 खामोन बर' भटआ खिन्थु दिनैनि तारिखआव UPPLनि जि मोनसे फैलार बे फैलारनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा मोननाय मोनैल' नङा दिनै कम्बल मुस्रि मोननाय लामा दालां मोननाय इन्डिभिजुवेल बेनिफिट मोननाय बेखौल' नङा बर'नि सेन्टिमेन्टआ दिनै द्र' जादों जे BTCखौ दिनै हमथानानै लाखिनांगौ जोंनि राजनितिकआ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनाय राजनितिकआ 1 नाम्बारावनो BTCखौ बासायनांगौ बे नैबे BTCखौ बासायनायनि सार्थआव दिनै बर' रायजो राजाफ्रा जोङो खमावबो दहाय एसे सिगाङाव बुंदों 60-65नि खोथा बुंदों आंनि अबजारभेसनाव आंनि केलकुलेसन मथे दिनै बर'आ जोंजों 70% दङ बेनि उनाव फैबाय सेकेन्ड सिंगेल लार्जेस्ट जा माइनरिटि बिदा फंबायफ्राथ' थैलाय उजिलाय UPPLआव भट होआ अन्तत बिसोरनि भटआ बिसोरबो 18,000सो दङ बिसोरनि भटखौ जोङो 80% जों BPFआ सिगांनिफ्राय मोनबोबाय थादों आरो जों एबारबो मोनगोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर सारनि हेंथायै बैफोरबायदि मानो बाथ्रा बुंखो आरो बेयो जोंनि बर' समाजनि थाखाय आरो ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब